हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबो बरायबावबाय। दायो आं थांगासिनो नबो dwihera गणेश पुजा नायनो। dwiheraनि सोरबाफोर आंनि चेनेलखौ नायग्रा दंबाथाय शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो। सोरबाफोर गोदान नायग्रा दंबा थांगासिनो बरमाजरा हारिमुआफोरा नै थांगासिनो मोसानो। फैयै फैयै सफैबाय। Mana deh sirah ke mana deh burung? Stes. Oh dia. Nudli mate. Ya tuh. Kebila macam apa? Ya saja dulu, nah. Biar bilang dua saja nih kak. Oh hehe, hehe, hehe. Di mari menja deh, deh. Oh nara mari. Lagau. Lagau. Aste. Moनसेयाव जादों मादैया? मोनसेयाव? औ। सानैबो दे। दे सानैबो। गोदो उन्दैयाव जानायखौ गोसोखांदों ना? हो। समान हो। दे। आं 1 2 3 होनगोन दे। 1 2 3 सोरनिया बांसिन गिदिं दे बस सासे जेनबाय हनै नों देरहाबाय वाव नारखागौमै उपाय गैया फ्रि नालाय उपाय गैया फैसा होनाङि नालाय Bina pesannya lagi ya. Geli. थोड़ा उठेगा अबे इतना 1 घंटा नहीं हुआ है इतना झूठ मत बोलो बिना पैसा नहीं ना हो Ini
फैनो थाखाय खावलायहरबाय yang di muka apa juga? मोजां नुदों Jaga dan nih. गेजेराव गसंदों दं नै जोंनिया थांनाय सम जाबाय गाखोजोब्बाय गारियाव गासिबो नै लामाखौ बरिया साजायदोंमोन नै मालाय बाय बाय दैहिरा बिनानाव दैमु बर'खौ जों जौसांसिम बरायनानै लाबोगोन बिथां मोसाखांनायनि उनावनो जोङो दिनैनि मेथाइ खनगिरि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि केभिन ब्रह्म बिथांखौ सांसिम तो दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै